गिबि गिबियावनो बड' निउस आरो हारिमु चेनेलनिसिम जोंनि 392 नं काथारिबारि गुदि फरायसालिनिफ्राय गोसो गोरबोजों सानजौफुनि हामलायनाय बावहरग्रोनाय थाबाय। जोंनि 392 नं काथारिबारि गुदि फरायसालियाव जगा प्रग्राम लादों आरो बे जगा प्रग्राम लानायखौ रिपर्ट लांफैनायनि थाखाय बे जोंनि जगा प्रग्रामा मैया थामहिनबा 13/8/2022 इं अक्ट'निफ्राय लानाय जादों। दिनै नैथि सान, बे नैथि सानाव जगा प्रग्रामखौ बावैसो सिगाङाव लाखांनाय जाबाय। दा जगा प्रग्रामखौ जों मानो लादों? बे सोलोंथाइनि बिथिङाव खालि लिरनाय आरो फरायनाय बेल' नङा। सोलोंथाइ होनोब्ला जोङो जगा थामहिनबा खेला बायदिसिना स्पर्ट्स बेफोरबो गोलैयो। बिनि गेजेराव जगायाबो मोनसे प्रग्राम। जगानि गेजेरजों जोङो गोबां सोलोंनो हायो। जोङो बिसेसकै चाइल्ड उन्दैफोरखाय गथ' फरायसाफोरनि थाखाय जोङो चाइल्ड डेभेलपमेन्ट बिथांमोननि गोसोआरि मेलेमारि देहायारि जौगानायनि थाखाय लानाय जादों आरो बे जगानि गेजेरजोंनो गथ'फ्रा गोबां बिथिं जौगानो हायो। जेरै गावजों गाव सिनायलायो, साहस जायो, बुंनो साहस जायो। बिनि गेजेरजों गोबां सोलोंनो हायो। बिनि थाखायनो जगा प्रग्रामखौ लानाय जादों आरो जोङो बेबायदिनो लालांबाय थागोन। आं बेखिनिखौ बुंबाय। जोबनायाव जोंनि जगा प्रग्रामखौ जाय बिथाङा लादोंमोन बिथांनि मुङानो जाहैबाय बोरिपारा गामिनि बर' बाजार बोरिपारा गामिनि गपाल गयारि बिथाङा। आरो बिथाङा गोसो मोदोमै जोंनि लेंहरनायाव जोंनि फरायसाफोरखौ फोरोंथाइ होफैदों। बिनि थाखाय बिथांनिसिमबो साबायखर होबाय। आरो जोङो मैयानिफ्राय दिनैसिम नैथि खेब जोङो 5 सानसिम लानाय जागोन। बेखौ बुंथिनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। दिनै चाइल्ड डेभेलपमेन्ट प्रग्राम जोङो काथुरिबारि एलपि स्कुलाव लादोंमोन। दिनै जोबनानै फैबाय। दा चाइल्ड डेभेलपमेन्ट प्रग्रामाव जोंहा गथ'फोरखौ गेम, मेम'रि टेस्ट आरो यगा, एक्सारसाइज आरो ध्यान मेडिटेसन जों बानायहोयो। जाय बे साननैयाव गथ'फोरखौ माखासे खामानि मावहोनाय जायो। जेरैहाय माखासे पेकेटनि मेथाइ जानाय बिनिफ्राय जानगाराव थानो होयो आरो बिदिनो गोबां देहानि आरो बिजाबखौ बोरै फरायनांगौ बिनि सायावबो गथ'फोरखौ गेमजों लोगोसे थुलुंगा होयो। दा गथ'फोरा डाइरेक्ट गियानखौ लानो नागिरा। बिथांमोननि थाखाय स्पेसियेल माने माखासे गेलेनायनि दारै जों माखासे गियानखौ होलांनांगौ। दा जोङो बांसिन दानि बादायलायनाय जुगाव गोबाङानो माने गथ'फोरखौ ओरैबायदि थासारियाव दोनो माने फुंनिफ्राय बेलासिनिफ्राय टिउसन, स्कुल गखांनानै आरो टिउसन, माने गथ'फोरनि माइन्डआ बिराद मोनसे गुलुं गुजुं थासारियाव आरो बिनि उनाव मबाइलाव दोनो गारजेनफ्रा। दा आंनि मथैबा गथ'फोरखौ स्पेसियेलि बिनिफ्राय एसे गोजानाव दोननांगौ। कार्टुन नायनायनिफ्राय जों गथ'फोरखौ एसे जानगाराव दोननानै गथ'फोरखौ जुदि ध्यान आरो मेडिटेसन बेखौ फोरोङोबा गथ'फोरनि सान्थौआ बारायगोन आरो मोनसे स्थिर फैगोन आरो गथ'फोरनि रागा जोंनाय आखुआबो खारलांगोन। दा जोङो गथ'फोरखौ स्पेसियेलि गियान होनो थाङोब्ला बिथांमोनहा माने गियानखौ लाया। बिथांमोनखौ बुजायनांगौबा माखासे गेमनि दारै बा माखासे खेलानि दारै सोलायहोनो हायो आरो जायफोर खोथाफोरखौ माने गथ'फ्रा गोसोआव लानानै गावनो मावलाङो। बेबायदिनो जोंनाव आर्ट अफ लिभिं NGOआव माखासे गथ'फोरनि ट्रेनिं कर्स जायो। जेरै आर्ट एक्सेल, बेनि उनाव बेखौ जोङो गथ'फोरनि थाखाय फोरोंनाय जायो। बिनि उनाव 12 बोसोरनिफ्राय 18 बोसोरसिम ES कर्स, बिदिनो माखासे ब्रिदिं टेकनिक, हां लानायनि टेकनिक फोरोङो। जायखौ माने जों गावनि गोसोखौ मोनसे माबायाव लाबोनांगौब्ला, मोजाङाव लाबोनांगौबा बा गावनि गोसोखौ स्थिराव लानांगौब्ला जोंनि ब्रेथनि हांनि दारै जों जोंनि गोसोखौ कन्ट्रल बानायनो हायो। बेयाव माखासे टेकनिक दं। बेखौ जों फोरोंनाय जायो। जायफोर माने गथ'फ्रा धैज' गैबाङा
बेफोरनि थाखाय जोङो माखासे ट्रेनिं कर्स होनाय जायो। दा जायफोर बिथांमोना बेफोरबायदि ट्रेनिं लानो लुगैयो बिथांमोनहा जोंनि इउटुब चेनेलाव कन्टेक्ट बानायनानै कन्टेक्ट लाहरनो हागोन। बिदिनो गोबां चाइल्ड डेभेलपमेन्ट जों प्रग्राम बानायो। बेखिनियानो गोजोन्थों।